Hambai sobodo kanong ni press ni bisitinya IPFT tay BJP জনজাতি মোর্চার বরক ত্রিপুরানি মুখ্যমন্ত্রী প্রফেসর ডক্টর মানিক সাহাবাই মালাইয়ে ফিরে ফাই বং প্রেস মিট जों মুখা বা জনজাতি মোর্চানি হয়তো বছর বাবা এখানে जों সাজনো থাকা অব রাজনীতিক খেলা ধুলো রাজনীতিক মালিশ নানাंनि बागैसे अभाय खाय दं नि सामानि আসলে आ कग्र हंका आं आबनो एकदम माने नांनि हायमा दंदो तामनि बागै हंकाय जों जत्त सैमन ओ जे रोमान स्क्रिप्ट न तै जेता आंदोलन थैमनि चिनि आरो अनारेबल चिनि एमएलए साहेब बसाका 1967 सननि सिमि जेता आंदोलन बापो चिनि यूजीएस ताइ टीएसएफ बरकनि लाई सालकलक मराबो आंदोलन खाय फैमनि बर तिनदा ककन मुतमान बर लासिना नांगो कक बन बुखुतो बासा ककना से आंके छेलें मिसे जानि वानसु तांले असुक बसर कलकमा ताब तिनि 2024 फाइ दङ तिनि स कक स अब तिनि खेला दाबा अ जे सानार बरक आसले आं बरक मा होनो अब ने बर अब तिब्रा साया बरक सुरु दफानो फालै तिब्रासन चेहरा न फुनुगै दफानो फालै चलेन गैसे बरक अब हायके अ कक सावने आं वानसु बनि बगे आं साइमा माने आं जे साना मुचमन अबनो जों अर आईपीएफटी बीजेपी सरकार आंबो सालजा आईपीएफटी खाय फैमनि जों आईपीएफटी खायब्रो त्रिपुरा सारकनि बागै ताम आंदोलन खाय अ बरमरा जों लेंते सें तां लायखाबले त्रिपुरा सारक न पार्मेन्ट छले जों थांनानै बागै आलादा सेपारेट स्टेट खालाय जों लेंते सें तां लायखाबले आफर त्रिपुरा सारनि कक थायजा रुमानि छानो तै जों गोबां आंदोलन खाय फैखाबले अब मुख्यमंत्री परिष्कार कक साइरका माने बरनो साइर हक अब मा नासिंनाय तामनो ताइ नासिंनाय बिसुक नासिंनाय नासिंके माननाय दे कयदिन नासिंनाय जों दे दे बिसुक जरा नासिंजों नासिनि नासिनो तो खायसे समय सीमा दङ ना होमब्ला जों ताइ मास खायसे बाहाय कि जों एग्जाम फरे नेक्स्ट एग्जाम फन खायनाय कुनु साया बबदे हो कक कुनु साइमिया हानि बान्दी जा खायने ताइ बिसुक बान्दी जोंनो त्रिपुरा सार अबाय सामां ताइ बान्दी जागाय थाबाय दङ अबन बागै जोंनो जों सुरु बान्दिवो त्रिपुरा सारनो सुरु बान्दिवो थकाय अम हायकमन जोंनो जों अब बान्दी जागनो न माहि फाइमान बागै जों ताबो जों ताङै जों अ जागा वान चुना जोंरा एमएलए एमडीसी जोंनो फाइद बरे जोंरा एमएलए एमडीसी नै फाइमान या जों त्रिपुरा सांनि से फायो त्रिपुरा सांनि चिनि बबिचनि चिनि सुबा साबा बसाबते रखछि कलेज पढि दङ बंनि थिरांनै बागै जे फायो अर जुदि एग्जाम कम सब्जेक्ट फेल बोलते भी लाइफ सेज बताई कुनो खलाई से मालिया परि से मालिया सरंग से मालिया जदिने रोमान स्क्रिप्ट विदेशी फरेनर भाषाङै दं हांकाय त्रिपुरा जो ऑफिशियल ताम चली ऑफिशियल जत्तनो रोमान स्क्रिप्ट चली ब्ले निने कैलेंडर हयते आरंभ खाय ऑफिशियल जिने कुनो कक थाय बांला बायतो तंबा ऑफिशियल बेबाक नोटिफिकेशन कमन जत इंग्लिश बोले अब द फरेना हा तार माने त्रिपुरा सार ता सिते नंगारो लगे थ असु जरा नि स्टफने बाथर तन नाय माने अन बगे जों त्रिपुरा सार जब न कुनो नथिं मानिलिया जों इंग्लिश पढिनाय थं पढियां थं जों त्रिपुरा सार रोमान स्क्रिप्ट बायो पढिसको जों रोमान स्क्रिप्ट जों सुबिदा कम बरक सितिने ताइ जों साइमाननि सिनानि बगे इंग्लिश पढथन जों रोमान स्क्रिप्ट न बांला पढि जों बजार थं कक सिनिबा त्रिपुरा सिनि चिनि सिमाबो तो तंसिना अ त्रिपुरा जों बाथै दङ जों बाथर थांनो नांला थातारा थाङैबो तो जब बिजो सिदानिखाय निने साधारण जों तमंग ब्लैक बोर्ड आका माने साइन बोर्ड दङ जों सिजाकनो ब्ले तामै सिजाकबा जब इंग्लिश सिजाकबा फातारा थाङाके रेल स्टेशन थानी हायगा चिने फाइन खानन चिने एयरपोर्ट थानी इंग्लिश में सिजाक ब्ले हा बजार बांला पर जों बजार तार माने त्रिपुरा सिमाबो तो सियापाय ओ जगन क्लाइ दङ त्रिपुरा जों माने अबने बगे आं सानना मुचु माने जों अ जागाव टीएसएफ न त्रिपुरा द फानि जाते चिनि मानि क चिनि आमानि क जों आमानि क जों चिनि कक बबो सिगि सुबिदा न जों रोमान सुबिदा जों आरो केबो मानादा खाइ दं माना खाइ चिन चालु त ना बेबो एग्जाम जुदि अम हायकाय अबन बागनि सावो त्रिपुरा जुदि अम हायकि चिनि बासाबा जुदि जों माय हायकाय दिनिन सिबि सुरु खाइ रहा जों दिनिन सिबि सुरु खाइ गाव उन छुंनाय जादिया त्रिपुरा सार ताबुं त्रिपुरा सार उन छुंनाय जादिया बहुत किसी थंजाकमां चिनि ताइ उनकलक उन छुंनाय जाखरिगा अबन बगे त्रिपुरा ता बातो नंगो जगा त्रिपुरा सार न कगिखन खारिमिया बोथारबोनो खाइ चिन त्रिपुरा सार जों बोताम साखि तुलि बाहाय जों बारि उन जों
চিনি বাকি जों थैनाय नाहले थांनाय अबा आन्दोलन खाय चिनि दिबाना जों थांनाय अबले चिनि मिनता haste BJP hokni bekhaktei root blockade khaima bai rel lama ka soma bai roman script mania haste BJP jonajati morchani president je kok sai tongmani tabok round table kok salai kangke se সমস্যা সমাধান kok salai mani bisin se সমস্যা সমাধান ngo oba haike BJP jonajati morchani president je sai tongmani o nini hirok ning bahai kaham খুব প্রশ্ন kaham sinane जों जत्न जों प्रेस मिटिं नং मिसिंनि जों नुखा जे BJP नि प्रेसिडेन्ट जनजाति मोर्चानि बसाखा अब रुट ब्लक खाइमा बाय हेके स्ट्राइक खाइमा बाय अब तिब्रा सारांने बा कक बरक मानि सिखनो तै कुनु सलेसन थाया जोंहाबो साइमान फेबा जोंसे तिब्रा मथा बिरोधी दल नरकनि जनजाति मोर्चानि IPF तिबा जनजाति मोर्चानि थाङो मुख्यमन्त्री मालाय नरक स्टाम साजाका आं बरनोसो प्रश्न नरक स्टाम साइ रहजाका अब चिनि प्रश्न नंस प्रश्न नर ताम साइ रहजाका नर ताम साका बर ताम चुनो साका माना सिनाय आं साइजोबो साकाबले बिसों नासिनाय नेक्स्ट नि यारो दंनाय कुनु साजो एबले कुनु सले जन करे जोंले बातचिको नरक से थाङै से नं पार्टी नं सरकार BJP IPF सरकार नरक से ताम साजागि रहका साबाय आसुनाय जोंनो कक सानान बगे रिदे रिंजाखा ताखौनो चिनि स्टुडेन्ट अर्गानाइजेसन गोबां मा बरक थाङै दंहा मालायनि बगे हेबा सुजुग जेबले कक साजेबले जों मिया जे 23 तारिख जरा सरि 11 तारिख जरा जों मिया जरा नासिंजाक जदि जोंना अबनि बगे आसक ब्रत माने आसक तर्गला जोंना अबनि बगे बरक दतिन सलेसन खालायरो तक सिनि बिसास दमनि हेबा बरक साकलाया इच्छा किरिटोबाबे तिप्रासारनो खति खायनान बगबो रोड ब्लकेट खायो बोलते तिप्रासारकने जत और गोबां रां बायो नर हाकिनो कमरि थैदि हमान से खालायब्ले कक सायब्ले जोंनो माखि मुसुमै जों खायमाने याब्ले और जागा साइद राजनीतिक मालिस नानान बगे लासिना नांगो अमन बगे जरा सिकित तिप्रासार जरा आं छानाम दङ अतुल संहाय जता चिनि एक्स एमएलए बरक खाय बरकने बंनि जे सर्टिफिकेट दङ जाल नै सबै काफिनि खिब्रनो नांगो ताबो सिमानि दंबंनि तिप्रासारने जे चिनि आमानि कम कक खायनो जों हम हायके डिप्राइभ खालायजो त माने बताम सिका खरज जे चिनि कक बरकने खायसे चिनि रोमान सिनि चेयरमैन ने बताम साका बताम सिका बिन लेटर जों नং मिडिया बिसिनि नखबले अब बांग्लादेश मा सिने बांग्लादेश बिबिन चलने बसाय हबले आं आबन बगन बरक सिकित हंया आबन जे सराय रक असु सि फायो नों सिकार मा खायने नों मुंसे सियानि सिकार माने नि सर्टिफिकेट जाते नों जे परि और सिकित हंना अब जों बरन रिजेक्ट खायने नों टोटल तिप्रासा एरिया अतुल संहाय जारा जे तिप्रासा रोमानि सिकिनि बिल्डिं नाय रना जों टोटली तिप्रासा एरिया जों बरन रिजेक्ट खायने नांगो बरन जों रिजेक्ट खायने बंग हायगोन जों और लाल काली रै बरन जों आउट खायनो हनो नांगो ताङै हंखाय जों तिप्रासा अब जों जारा जों और तिप्रा मथा खायने सिबिया जों समस्त तिप्रासा मा राजनीति जों खाया कुनु राजनीति गोबां मानसि जों खाय माने फेबा सिनो खतिंगिया जात तिप्रासा बगै हामियांगिया जात सामना नों मा खायनेब्ले तिप्रासा बगै जों नेतानि दगन नङाब्ला मा खायनेब्ले तागै जों बाहायके बिनि कक जों बाहायके मानि दंनायबा ब खरकसा हामियांगा जों बिनि ककनो एक्सेप्ट मा खायने आबो बसिनाया बने बगन छ रोमान स्क्रिप्ट थैनाय थांनाय आन्दोलन खालायनाय जों अबन बाय ति खालायनाय दारानागे जों आरो गोबां मानसि स्टुडेन्ट दङ फरायनाय सोलोंनाय दङ बरनो जों सापर्ट जों एस ए पेरेन्ट्स हिसाबै गार्जियन हिसाबै जों फाय अ जागा जों कुनु अ जागाव जों पलिटिकल निङै फाया जों तिप्रा मथा निङै फाया एमएलए एमसी निङै फाया जों बरनो सापर्ट खायनाय जों तिप्रासा अ तिरप्रा हक थां तंनान बगै चिनि मानि ककना रोमान स्क्रिप्ट सिनान बगै जों अ जागा सापर्ट खायनाय बगै लाइ थांजा